मा? बाथ्राया बिदिसो। Ang kadang natin kagoy. Ma? Natay beri miti namun ke? Hey! Yay! Ang Jagwn business. Ang dinise Bengaluru fैदों दा बेलासे आंनि आदायाव फै आं गागादले नजर दैमाराव निजे गागोन ओइ बेनिले बेने आं गागादले आइदे आरो सोरबाफोर जोंनि खामानियाव हेंथा होयोब्ला बेखौ नै नोंथां नाजाव थेंक इउ नोजोर आंनि मानसिखौ बुथारनानै आंनि गेमखौ फोजोबनायनि प्लानिं खालामदों र' आं दानो दैथायहरगासिनो नोंनि आदायाव